এখানে খা তংখক এবং বেলা এখানে তিনি गोथार साल कायसा लाइबुमाव खुरजाजानाय साल अबंगा 4 जुलाई 7 तारिख जुलाई 1978 चिनी बुबाग्रा हा बुबाग्रा श्री प्रदूत किशोर देव बर्मा ब संसार आचाय फैकिया তিনি বাই 49 বছর যদি হিসাব থাকে কাকা অমহাই বড়রক তিনি সংসার আচাই ফেমেনি বিশেষকায় চিনি ত্রিপ্রাসানি ভাবে তিনি বেলায় খাইন ব ত্রিপ্রাসানো থাংনানি বাগै জরাও আসুক চিনি বড়রক দুঃখ বিখাতা ইয়েখা অরই পরই ইংতমান জরা তিনি বুবাগ্রা যে থাংচা ও থাংচানি যে স্লোগান দিবই जोंनो जे थांचा ख्लाइमानि एवं थांचा ख्लाइमा लगे लगे बिनि जे आसाइमानि सालनो जों बुसु कपाल काहाम जों बन पाले मानमानि अब बेलायखानो चिनि कपाल काहाम रमा हाइखानो जों तिनि कायतनि थानि ईश्वर थानि मुताइरम थानि दुआइ लायो बुबाग्रा बिसि ब्रुम ब्रुम न बिनि अमा हाइखाय आसाइमानि साल फाइतों बिनि बिसिंतै बिनि वांसुकमानि बिनि सामुंबाय चिनि तिप्रासारक 14 लक्ष 15 लक्ष तिप्रासारक जेन मूर्ति मानानि बनताइबो फानबिथुं ईश्वर आबोसुं ईश्वर निथानि मुताइ निथानि दियालिनाय बजेखाफानो तंथं जों बन बिनि चिनि खरकनो बिनि याकं खुलुमबो 186 बसं ओंखाबो 184 बसंनि गोथार 5,500 ऊपर राजारनि बसं बहाय बरफ गावनो जों बनो जों लिडारशिप माने बेलायखेनो तंखका बेलायखेनो हामबाय मारेखा अमायखेनो जों सारा त्रिपुरानि फातारावबो गोबां जागायावनो दिनै बुबाग्रानि आसाइमानि सानाव पालानाय दङ जों दिनै सिमना ब्लक कमिटिनि बिसिङाव क्लाइजाक म हेजामारा आंखा म खोसार चिनि सिमना विधानसभानि 13 सिमना एडिशननि अमक खोसार जागानो जों दिनै के ग्रामनि बिसिंतै जों बन बिनि आसाइमानि सानाव पालायलायखा चिनि मंत्री सुनायनि सिमी सेंनाय जों बन करे ताइ जागायाव थांनाय जों अमायखे दिनै पालायलाय हामबाय।